गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आं दिनै फैसानि सोमोन्दै सावरायगोन। दिनै जों ससियेल मिडियायाव मा नुनो मोनदों? बिनानाव एक्ट्रिस जेनिफार बिथांखौ गाज्रि गाज्रि फट' एडिट खालामनानै ससियेल मिडियायाव होनाय फेसबुकआव। बेनिफ्राय बिनानावा जोबोद दुखु फोरमायदों। आंखौ दाल' नङा सिगांबो बेफोरबायदिनो खालामगासिनो दङ। मानि थाखाय? दाबो आंखौ बेफोरबायदि गाज्रि गाज्रि फट' एडिट खालामनानै आंखौ बदनाम खालामनो नागिरगासिनो दङ। बिनानावा जोबोद दुखु मोनदों। आं दिनै बेखौनो लानानै आं फैसानि सोमोन्दै बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोजां कमेन्ट हर, आरो आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला आंखौ गाज्रि रावजों मा बुंनो गोसो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै रायहरनो हागोन। आरो आं नोंथांमोननो फंसे बाथ्रा खोन्थानो थांगासिनो दङ। फैसा। थांनाय 2 बोसोर आगोलनिफ्राय आंनि न' सेराव सासे मानसि गसाइगावनिफ्राय लाना उदालगुरिसिम खामानि होगोन होननानै ओरैबायदि फैसा लाबोदोनो मानसिया। आं फैसा लाबोनायखौ नुवाखै, नाथाय फैसा लाबोजाग्राफोरा जोंहानि न'आव फैजोबो लाख लाख। आङो बेखौबो नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ। भिडिअखौ जोबजासिम नाय। फैसानि बागै जोङो बाथ्रा सावरायगोन। दिनै नाय, आगै जेनिफारनि फट'खौ एडिट खालामनानै ससियेल मिडियायाव होदो। मानि थाखाय? फैसानि थाखाय नामा? बेनि भिडिअखौ गाज्रि गाज्रि एडिट खालामनानै फैसा खामायनो नागिरदों नामा? फंबायमोन, जाय बानायदो, गावनि बेसेन गोसा समखौ हगारनानै मोजां खामानि मावनो गारनानै गुबुननि सायाव फैसा खामायनो नागिरदों नामा? मानो होनोब्ला दिनै ससियेल मिडियायाव फेसबुकआव, इन्स्टायाव, रिल्सआव, इउटुबाव नों जेसेबां मोजां ड्रेस गाननानै बानाया मानो, बे भिडिअआ मिलियन मिलियन भिउ जाया। जेब्ला नोङो इउटुबाव, फेसबुकआव, इन्स्टायाव, रिल्सआव नोंनि सोलेरखौ नुहां नुहां, नोंनि देहाखौ नुहां नुहां फिसा फिसा गाननानै नों जेब्ला थाम्बनेल लागायगोन, अब्लानिया बे भिडिअआ मा मिलियन मिलियन लाख लाख भिउ जायो। जेब्ला मिलियन मिलियन लाख लाख भिउ जागोन, अब्लानिया इउटुबाव गोबां फैसा फैगोन। बैफोरखौनो नुनानै, बैफोर भिउ जानायखौ नुनानै सोरबा सोलोंदों नामा? गुबुननि फट'खौ लाना फैना एडिट खालामनानै इउटुबाव होनि फैसा खामायनो। बेफोरबायदि सोलोंदों नामा? आंनि सोंनाय। आरो आङो मोनसे कुइसन खालामबावनि नोंथांमोननियाव। नोंसोरनि देहानिख्रुइ फैसाया देरसिन नामा? ससियेल मिडियायाव गाज्रि पस्ट होयोब्ला, गाज्रि थाम्बनेल होयोब्ला दि भिउ जायो, फैसा मोनो। नोंसोरनि देहानिख्रुइ बे ससियेल मिडियायाव गाज्रि गानना होनानै फैसा खामायनाया, बे फैसाया देरसिन नामा? आंनि कुइसन। जोङो फैसाखौ जेरावबो खामायनो हायो फंबाय आरो बिनानावमोन, जेरावबो खामायनो हायो। नोङो खेला धुला गोरों जानानैबो फैसा खामायनो हायो। नों फरायनानैबो, मोजां फरायनानैबो नों फैसा खामायनो हायो। सान्दुं गोसायाव नों खामानि मावनो बायालासिनो नों खामानि मावबाय थागोन, आबाद मावगोन, खेथि मावगोन। नों मोजां सान्थौ लानानै दिनैनि गोनोखोआरि जुगाव नों मोजां सान्थौ लानानै, आइडिया बाहायनानै नों खामानि मावगोन ना, खेथि मावगोन ना, जों बेवहायबो गोबां फैसा आरजिनो हायो। दा आं बेखौनो सोंदों नोंथांमोननियाव ससियेल मिडियानि बागै। नोंसोरनि सोलेरनिख्रुइ ससियेल मिडियायाव फैसाया देरसिन नामा? बेनि एन्सारखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव होनो हागोन। मानो होनोब्ला गाज्रि फट' होयोब्लानो, गाज्रि भिडिअ बानायब्लानो भिउ जायो आरो फैसा मोनो। दा आङो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानोसै। आंनि न' साखाथियाव थांनाय 2 बोसोर आगोलाव हरिसिंगानिफ्राय लानानै गसाइगावसिम बे मानसिया खामानि होगोन होननानै फैसा लाबोदों। बे ससियेल मिडियायावबो निउस जागासिनो दङ। मा बिथिङाव फैसा लाबोदों आंबो बुंनो हाला। सोरनिबा 20 लाखनो, सोरनिबा 10 लाखनो। आं नाम लानानैबो बुंनो हायो। बै हरिसिंगा साइडनि गोदो एबसुआव थानानै खामानि मावोमोन सिगांफोरो। बेनिफ्राय दा एबसुआव गैला, दा पार्टियाव गिदिंबाय। ओरैबायदि थगायजादो बे मानसिजों, सोरबा 8 लाख 10 लाख। बेनिफ्राय बेयो न'आव फैनानै ट्रेक्टर बायदो, गारि बायदो, न'खौ जियालखाना बायदि वाल होथेजोबना लुदो। बेनिफ्राय उनाव बेनि न'आव फैसाखौ नागिरनानै फैजोब्बाय। गसाइगावनिफ्राय लानानै, क'क्राझारनिफ्राय लाना, चिरांनिफ्राय लानानै जोंहानि न'आव। आसरित जाबाय जोङो। नुदों? फैसानि थाखाय बे मानसिफोरखौ माबायदि उल्लु बानायजोबनानै थगायजोबदो।
बे खामानि होनो हागोन ना बेसेबां सैथो आं बेखौ मिथिया नाथाय बे गोबां मानसिनिफ्राय फैसा लाबदो जेब्ला फैसा लाबखांनायनि उनाव जेबो खामानि मोनाखै अब्लासो जों बुजिबाय जेब्ला जोंनि न' फैबाय नागिर नागिर बेखौ दिनै बेनि न'खौ सिल मारिबाय सोरबा बेनि ट्रेक्टरखौ क'क्राझाराव लांबाय बेनिफ्राय बेनि ट्रेक्टर दालाखौ सोरबा उदालगुरिनिया लांबाय आसरित आरो जायफोर फैसा लांजादो बैसोरबो दिनै गासैबो ओंखारनानै ससियेल मिडियायावबो बुंनो हायाखै मानि थाखाय बिसोरबो दिनै ससियेल मिडियायाव बुंनो हायाखै बेखौ फैसा हरखांनायनि उनावबो नोंथांमोना नाय बेयो फैसानि थाखाय ओरैबायदि मानसिफोरखौ थगायनानै गाव हारसिंनो न' बायदिसिना लुजोबबाय बेनिफ्राय बै फैसा हरग्राफोरखौबो नाय बेसेबां जाम्बा खामानि मोनगोन फैसा होनानै खामानि मोनगोन फैसा खामायगोन नुदोंना फैसा खामायनो थाखाय बिसोरबो मा लाख' लाख' फैसाखौ बेनो हरदो सोरबा फौजिनि हिनजावबो दङनो खोनानानै बिराद लाजि मोनदों इमान गिदिर थिकादार जानो लुबैयो खोमा फौजिनि हिनजावाबो बेनो फैसा हरदो 3 लाख 5 लाख बेफोरबायदि फैसा हरदो आं खोनानायाव दै जोंनि न'आव फैजोबो नुदों फैसानि थाखाय मानसिखौ माबायदि थगायदो आरो फैसा खामायनो थाखाय बे मानसिखौ सिनाया माया माबायदि फैसा हरदो नुदोंना क'क्राझार गसाइगावनि चिरांनि मानसिया बे मानसिनो फैसा हरदो माबायदि दिनै रावबो हमनो हायाखै बेखौ आरो गावसोरबो निउसाव मानि थाखाय होनो हायाखै आं मिथिया जोंहानि न'आवसो फैजोबो बेनिफ्राय जों नाय मोनसे समाव हारिनि थाखाय गोबां जोङो हब्रा गारमा गावलायनाय बाथ्रा बुंनाय जों खोनानो मोनोमोन दिनै जोङो नुनो मोनदों जों दिनै गारमा गावलायनाय हब्रानाय बाथ्रा बुंनाय हारिनि थाखाय जों खोनानो मोनदों मोनाखैना दिनै जों मा नुनो मोनदों बेनि जायगायाव मायबा प्रडाक्शननो बायदिसिना मायबा मायबि बिजनेस जों बेफोरबायदिसो नुनो मोनदों अब्ला जों बेफोराव बुजि मोनगोन ना मोना जों बेफोराव हमदांनानै मोनगोन ना मोना मोनोना नोंथांमोन थाखा फैसानि थाखाय मानसिया माबायदि बाथ्रा बुङो माबायदि खामानि मावो जों दिनै बेफोरावनो गासैखौबो हमदांजोबनानै मोनो आं दा बेखौनो बुंनो नागिरदों आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ उन्दैनिफ्रायनो जों मोजां खामानि मावनो हायाब्ला मायबा मोनसे काबिलियत जानो हायाब्ला मोनसे समाव ओरैबायदि धाक्का होगोन फैसाया सिखावबो खावनो गोनां जागोन दिनै जों नुदोंना नुवाखै पिस्तल देखायनानै सिखाव खावना लांनाय मानो जादों खामानि मावनो हाला खामानि मावनो बायो सानदुं गोसायाव ओंखारनो बायो उन्दैयाव जेबो सोलोंनानै लानो रोङासै फरायनो हायासै मोजां फरायनानै गुबुननो फरायनायनि गियानखौ होफिननो हायासै साख्रि बाख्रि मोनासै ओरैनो आबां जाबां गिदिंबाय खामानिबो मावनो हाला कम्पानियावबो थांनो हाला हाजिराबो मावनो हाला दिनै मा जाखो फैसानि थाखाय मानसिबो बुथारनो गिला फैसानि थाखाय बाथ्रा बुंनोबो गिला थगायनोबो गिला रावखौबो फैसा नांगौ मिसा बाथ्रा बुंनोबो गिला फैसा नांगौ फैसाया ओरैबायदि धाक्का होयो मानसिखौ फंबाय बिनानावमोन दिनै नोंसोरनो नाय ससियेल मिडियायाव दिनै नोंसोरनो नाय आं नोंसोरखौ कुइसन खालामदों दिनै मानि थाखाय ससियेल मिडियायावथ' पाब्लिकआ गासैबो गाज्रि गानबानो नायो आरो गाज्रि गाननो हायोब्लाथ' गाज्रि गानना देखायनो हायोब्लाथ' फैसाबो खामायनो हायो बेनिखायनो आं नोंसोरनाव सोंदो नोंसोरनि सोलेरनिख्रुइ ससियेल मिडियानि फैसाया देरसिन नामा होननानै आं सोंदों बेनिखायनो फंबाय बिनानावमोन नों मोजां काबिलियत जानो हायोब्ला फैसाखौ जेरैबो नोङो खामायनो हागोन सिखाव दखायत सोरखौबा बुथारलायनो गोनां जानाय नङा आरो नोङो गाज्रि रावनिबो सिगाङाव देखायनांगौबो जानो गोनां जेबो गोनांथि जानाय नङा फैसाया ओरैबायदि धाक्का होयो उन्दै समाव जों जेबो बुजि मोना जेब्ला देरगोन अब्लानिया बुजि मोनगोन फैसाया मानसिखौ ओरैबायदि धाक्का होयो बेनिखायनो फंबाय बिनानावमोन उन्दैयावनो जा सोलोंनांगौ सोलोंनानै लाखा उन्दै समावनो जा रोंनांगौ रोंखानानै ला नङाबा बिराद खस्थ' मोनगोन जिबनाव जों दिनै फैसानि थाखायनो दावराव दावसि थगायलायनाय बायदिसिना जों बेफोरखौ नुगासिनो दङ अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द